मैडम जी ने आज भी बनाएंगे चूर का मीट। हम लोग का भाषा में बोलते हैं ओमा बेदर। क्या बना रहे? ओमा बेदर बना रहे। क्या है ओमा बेदर? ओमा बेदर क्या है? ओह इधर इधर है ओमा बेदर। हाँ लाइटर मोनसे इच्छा तो नहीं वो ओमा बेदर संनो नागिरदों। माजों माजों संगोन नोंलाय? अमा बेदर गोजा? जल्दी जल्दी बनाओ, खाने के लिए दिल हो रहा है। ये कुकमेन संग्राया बेनो र'। गोदो थावा थाव होनानैसो थावसो होग्रोनांगो मा पियासखौसो होग्रोलाबायदो। बारा रोङालै बे संग्राया। मालाय आङो इसे माथो हरनाय लोगो बावनानै थादों। सोरबा फैदो र'। थांबाय बानलु होआ? बानलु गुन्दै दोंखायो। ओइ बानलु गुन्दैखौ बे मा मा अट'मेटिक संख्रै हालदै चिकेन मस्ला जिरा मस्ला गरम मस्ला बानलु लाफा फुदुंदोसो। एसे एसेल'। बेखिनियानिफ्राय लानांगोन गोथाव संदै। गोथावखौनो संनो रोङा आङो। जाबायदां। गारबाय लायनोसै। ओंखाम नामा इलाय? जाना कुकारानोलै देन्जारथार। मारिग्रा कुकार। কি দিব? हालदै। ओमफ्राय बानलु। ओमफ्राय संख्रै। जिरा मस्ला। गरम मस्ला। चिकेन मस्ला। गोथाव जायोना जाया मिथिला आरो। अमा बेदरा एसे गोथाव जाया जायो। बिराद अमा बेदर जानो हायो नामा नोंलाय? सोरो आङो? जानो रोंखाबाय आं सारायसेबाबो जाजोबखायो। ए नंगौसो सानमारगोन खोमा आंखौ मानसिफ्रा। जायालै इदि ओरैनो एसे एसे जायो आरो। ए माय गड गोलैबायसो। दसे खोबथ'नि। जाबाय र' गोथाव।
दै होआबा बोरै मोननांगौ बिदि मोननायनि जाबाय मोननाय बायदि हो मोननायनि जायाखै दसे खोबाव नायनोसै जाबाय दा हो गया रेडी सोरो फिल्म नायनो फैदोंमोन टेस्ट जादों ना संख्रि नांगौ एसे बिहिदो नोङा देरबेंगा ओइ बागुरुम फुंलायबाय दा फैगिसो र' दा थांगोन सोमसै जाबाय बुंनो हमसै माबा माथायना दं नालाय गाबो होआखै